खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। हायद्राबादाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। बे अर खामनायाव गासै 7 सुबुंफोरा अबथिरा अर खामनानै खामथारजायो। बे जाथाया जादों हायद्राबादनि नामपल्ली होननाय मोनसे जायगानि 4 थाला बिल्डिंआव। मोनथिनो मोननाय बादिब्ला गंसे गारिनि गुदाम ग्रेजआव माखासे केमिकेलफोर लाबोनानै दोननाय दंमोन। गारि ग्रेजआव गंसे कारखौ रिपेयारिं खालामबाय थानाय समावनो रिपेयारिं खालामनायनि अरखिया केमिकेलाव नांहैनानै हरखाबै अर जोंब्लावखाङो आरो गासै बिल्डिंआव अर नांनायजों लोगोसे बिल्डिंनि खाथि खाला पार्किंआव थानाय गोबां गारिफोराबो अर खामनानै सेवहांगार जायो। बे अर जोंनाया गोख्रोङै बिल्डिं सायाव थानाय सुबुंफोरनिसिमबो सौहैयो आरो अर जोंनायजों ओंखारनो हायैनि गासै 7 सुबुंफोरा अबथिरा खामथारजायो आरो 3 सुबुंफोरखौ अर खामजानानै गोब्राब जोखोम जादों होननानै मिन्थिना मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो आरो जाथायसालियाव गं 15 दै टेंकार गारिया थांनानै अरखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों खोमोरनो हायो। नाथाय बे समसिम 4 थाला बिल्डिंआ अर खामनानै गोबां खहा जाखाबायमोन। एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि हानजायाबो जाथायसालियाव थांनानै बिल्डिं सायाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ खिरखिजों जांख्लानि दारै रैखाथि होनाय जादोंमोन। फारसेथिं हादोरनि रायजो राजाफोरा सोरां फोरबो थामहिनबा दिवालीनि रंजाथायाव मुखुब जानानै दं। गुबुन फारसेथिं माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा हादोरनि आइजोफोरखौ गाज्रि नोजोरजों नोजोर होनानै हानजायै जिनाहारि खालामनाय जाथायबो जागासिनो दं। बेबादि मोनसे हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया नुजाथिदों उत्तर प्रदेश रायजोनि आग्रायाव। आग्रानि मोनसे हमस्टे हटेलाव 4 दुथां सुबुंफोरा हटेलाव खामानि मावनाय सासे हिनजावसाखौ जरजुलुमै हमना लाना थांनानै खथा सिङाव हानजायारियै जिनाहारि खालामो। बे हानजायै जिनाहारि खालामनाय जाथायाव 4 दुथां सुबुंफोरजों सासे हिनजावसायाबो मदद होफादों। हानजायारि जिनाहारि खालामजानाय हिनजावसाया गावखौ रैखा खालामनो थाखाय साखाथियाव थानाय सिकिउरिटिखौ गोबां खावलायो, नाथाय दुथां सुबुंफोरा बिखौ जरजुलुमै हमनानै हटेलनि खथा सिङाव लांनानै हानजायारि जिनाहारि खालामो आरो जिनाहारि खालामनानै हिनजावसाखौ देहायारि साजाबो होदों होननानै मिन्थिना मोन्दों। हिनजावसाया गावखौ हगारना होनो गोबां खुथार खावलायदोंमोनब्लाबो दुथांफोरा बिखौ हानजायै जिनाहारि खालामो आरो बे जाथायाव सासे दुथां आखुनि हिनजावसायाबो बिसोरखौ मदद खालामो। बे जाथायनि भिडिअ'आ भाइरेल जानायनि उनाव आग्रा पुलिस बिफाना बिसोर 5 दुथां सुबुंफोरखौ हमनानै पुलिस थानायाव लांबाय। बे जाथायखौ खालामनाय 5 दुथांफोरनि मुंफोरा फारियै रबि, जितेन्द्र, मनीष आरो देबकिशोर, नाथाय दुथां हिनजावसानि मुंखौ मख'नाय जायाखै। बिसोर दुथांफोरनि गेजेराव जितेन्द्र राठौरआ हानजायै जिनाहारि खालामजानाय हिनजावसानि लोगो होननानै मिन्थिना मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला गिबियाव हिनजावसाखौ हटेलनि गंसे खथायाव खाथेना लांनानै जरजुलुमै जौ लोंहोना हानजायारि जिनाहारि खालामो आरो हिनजावसाया होस्रिखावना होनायाव खाथिनि सुबुंफोरा ज' जाहैयो, नाथाय हिनजावसाखौ रैखाथि खालामनायनि जायगायाव भिडिअ रेकर्डिंसो खालामबाय थायो, जाय ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दं। जाथायखौ खौरां मोनना आग्रा पुलिस बिफाना जायगायाव सौहैनानै जौ फेनाय थासारियाव 5 दुथांफोरखौ हमनानै जिनाहारि खालामनाय हिनजावसाखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो आरो हमस्टे हटेलखौ सिज खालामना होनाय जायो। हादोरनि राजथावनि दिल्लीया साननैसो सिगां गोबां बार गुबुंले जानायनि थाखाय माखासे जेंनाफोराव गोग्लैनो गोनां जादोंमोन, जेरै रायजोनि सिङाव डिजेलजों खारनाय गारिफोरखौ बन्द खालामना होनाय, अड इभेन गारि खारनाय नेम खालामना होनाय, उखुन्दै गोबां दारिमिनफोरखौ बन्द खालामनानै होनाय, फरायसालिफोरखौ सम सफैयैनि सिगांनो गोजां बोथोरनि बन्द फोसावना होनाय आरो बायदि बायदि। नाथाय थांनाय 9 नबेम्बर खालारखालि अखा हानायनि जाहोनाव दिल्ली एनसीआरनि बारहावाया गुबुंले जानायनिफ्राय रैखा मोननो हादोंमोन। थामहिनबा अखानि दैजों बारमण्डलाव दै खफ'जों थाफानाय खहा गोनां गेस आरो उखुन्दैफोरा सुस्र'जादोंमोन आरो बार गुबुंलेजों मोगा-मोगि जानाय दिल्ली एनसीआरआ बारग'नो हादोंमोन। थामहिनबा बार गुबुंले जानाय समाव दिल्ली एनसीआरनि एक्यूआई इन्डेक्सआ 400निख्रुइबो बांसिनमोन, जाय जोंनि देहानि थाखाय खहा गोनां। नाथाय अखा हानायनि जाहोनाव एक्यूआईआ 400निफ्राय खमायनानै 100निख्रुइबो खमसिन थासारि
थासारियाव फैबायमोन जाय गोग्गो बारहावा आरो जोंनि देहानि थाखाय साबजाथाव। बेनिखायनो सुप्रिम कर्टआ दिल्ली एनसिआरआव दिवालीनि समाव बमा गावनायखौ बन्द खालामनानै होदोंमोन आरो सोरबाफोर बमा गावोब्ला बेनि बेरेखा एक्शन लानानै जुरिमाना आरो 6 दान जेल जानांगोन होनना गोख्रों नेम दानानै होदोंमोन। नाथाय दिल्ली एनसिआरनि थागिबिफोरा सुप्रिम कर्टनि बे नेमखौ मानियाब्लानो गोबां रोजा रोजा बमा गावदों, जायनि फिथाइ महरै बमानि बेरफ्रुनायनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैफोरा फिन दिल्ली एनसिआरनि बारहावाखौ फिन गुबुंले खालामफिनबाय। दासान्दि दिल्ली एनसिआरनि बारहावानि AQI-आ 500निख्रुइबो बांसिन बारबाय, जाय जोबोर गिथावना। बमा बेरफ्रुनायनि उखुन्दैफोरा गोजां बोथोरनि खुवाजों गोरोबफानानै दिल्ली एनसिआरनि बारहावाखौ गुबुंले खालामनायजों लोगोसे रोजा खुवा खोबहाबदों, जायनि थाखाय 50 मिटार गोजानाव थानाय मुवाफोरखौनो रोखा नुनो मोननाय जायाखै। बर' हारिनि सावथुनफोराबो गुबुन हारिनि बादिनो सानफा एफा आथिखालाव बर' सावथुनाबो गोबां जौगाबोनायखौ नुनो मोननाय जाबाय। बर' सावथुननि फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोनाबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बर' सावथुनफोराव फाव खालामबोबाय थानो हादोंसै। थिग बेबादिनो जांख्रिथायनि थैसाम मुंनि आबुं बर' सावथुना बर' माहारिनि रायजोफोरजों गोबां अनसायजाबाय आरो दासिमाव गोबां रां आरजिनो हाबाय। जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना दासिमाव गासै 76,05,000 रां आरजिनो हाबाय। बे सावथुना पंकज लाहारी बिथांजों बिथोन होजानाय आरो लिरजानाय। लोगोसे बे सावथुननि जे एक्शन दं, मुंदांखा फावखुंगुर सुकबिर कार्जी आरो लिंसार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गोबां मुंदांखा फावगिरिफोराबो गोख्रों फाव खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दासिमाव जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना गोबां दाब दाब जायगायाव दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं। लोगोसे पंकज लाहारी बिथाङा बे सावथुनाव गासै 76,05,000 रां आरजिनो हाबाय होननानै मिन्थिहोदों। सुबुं माहारिफोरनि गेजेराव खोमसि फोथायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। दायनिनि सन्देहआव गोबां सुबुंफोरानो जिउ बाउसोमबोनो गोनां जाबोदों। बेबादिनो फिन सासे आइजोआ दायनिनि सन्देहआव बुथारजाबाय। गसाइगावनि तुलसीबिल थाना सिंनि सहरपुर गामियाव दुखुनांथावना जाथाय जादों। दायनिनि सन्देहआव सासे आइजोखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। बुथारजानाय आइजोनि मुङा 60 बोसोर बैसोनि सहरपुर गामिनि मार्सिला मुर्मु होननानै मिन्थिना मोन्दों। आइजोखौ दायनिनि सन्देहआव बुथारग्रा दायनिगिरिखौ गामिनि रायजोफोरा हमनो हाबाय आरो बिखौ 2 नम्बर फुलपमारि गामिनि लखन टुडु मुंनि होननानै मिन्थिना मोन्दों। डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय महनाघाटआव मोनसे दुखुनांथावना जाथाय जादों। गावनि असे बिमानि रुंसारि जानायनि फिन दान होनो थांनानै सानै बिदा फंबाया बुरलुंबुथुर दैमायाव गादलिनना गोग्लैनानै गबना गोमादों। दिनैनिफ्राय 7 सान सिगाङावनो गोमादोंमोन सानै बिदा फंबाया। बुरलुंबुथुर दैमायाव गबनानै थैनाय सानै बिदा फंबायनि मुंफोरा जादों दिगान्त काकाति आरो अनन्त काकाति होननानै मिन्थिना मोननाय जादों। मैया फुंबिलियाव बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोजावनानै थानाय थासारियाव दिगन्त काकातिनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जायो। मैया फुंबिलि समाव बुरलुंबुथुर दैमानि सेराव बेरायनो थांनाय सानै सुबुङा गोजावनानै थानाय सासे सुबुंनि गोथै सह' नुनो मोनो आरो पुलिसनो खौरां दैथायहरो। बिनि उनावहाय मेजिस्ट्रेटआ थांनानै गोथै सह'खौ बोखांहैयो आरो थैनाय सुबुंखौ दिगान्त काकाति होननानै सिनायथिनो हायो। नाथाय अनन्त काकातिनि गोथै सह'खौ दिनैसिमबो नागिरनानै मोननो हायाखै। दा बिथांनि गोथै सह'खौबो नागिरगासिनो दं एनडिआरएफ बिफाना। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि आफुजियाटा मिल खाथिनि राजा लामायाव मैयायो गिख्रंथावना लामानि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाया 1 रिंगा 30 मिनिटसो समाव बास गारि आरो डाम्पार गारिजों जाब्रबथाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासे बोराय सुबुङा राजा लामाखौ बारस'नाय समाव डाम्पार गारिया ब्रेक हमनाय समावनो डाम्पारनि उनथिंजाय फैनाय बासआ गोबारै डाम्पार गारियाव सौग्रावनायाव बे जाथाया जानो मोन्दों। डाम्पार आरो बासआ गंनैबो सापागुरि फारसे थांबाय थादोंमोन। उनाव बे जाब्रबथाया हरखाबै जानायाव बास सालायगिरिया गावनि जिरायग्रा सिटआव नांथानानै दंमोन। उनाव गोबां नाजाथाबनानै बख'नो हायो आरो बास सालायगिरिनि आगदा आथिंआ गोब्राब जोखोम जादों, नाथाय बास गाखोग्रा सुबुंफोरा रैखा मोननो हायो। जाब्रबथाय जानाय बास गारिनि नम्बरा जाबाय AS19C7427 आरो डाम्पार गारिनि नम्बरा जाबाय AS26C9028। उनावहाय जाब्रबथाय जानायनि बास सालायग्राखौ पुलिसआ देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लानानै थाङो।
महाराष्ट्र रायजोनि मालेगाव सिनेमा हलाव मोनसे गिख्रंथावना जाथाय जानानै थाङो। दासान्दि दिवालीनि सान बयबो बेरफुग्रा बमाफोरखौ बे दिवालीनि सानावनो गावो आरो हादोरनाङैनो रंजायो। थिग बेबादि बमा गावनानै रंजानाय जाथाया सोमजिदों गंसे सिनेमा हलाव। थांनाय मैयानि हराव महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय मालेगाव सिनेमा हलाव मुंदांखा एक्टर सलमान खाननि 12 नबेम्बर खालि गोदानै दिहुनजानाय टाइगार 3 सिनेमाखौ 900सो सुबुंफोरा नायनो फैदोंमोन। टाइगार 3 सिनेमाया सोलिफुबाय थानाय समावनो जेब्ला सलमान खानआ गिबि एन्ट्रि खालामो अब्लानो सिनाय मोनै सुबुंफोरा सिनेमा हलनि सिङावनो गोबां बमाफोर बेरफ्रुहोयो, जेराव जाय जेरै हायो गावनि जिउखौ रैखा खालामनो खारखाव खारसि जाथाय जायो। बे बमा बेरफ्रुहोनाय जाथायाव रावबो जेबो जायाखैब्लाबो मोनसे गिथावना जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हायो। बोरैबाफोर अर खामनाय जाथायफोर जानायमोनब्ला गोबां सुबुंनि जिउ खहा जागौमोन। दा मालेगाव पुलिस बिफाना बमा गावनाय सुबुंफोरखौ एफआइआर होनानै बे जाथायजों सोर लोब्बा दंमोन सिनायथिगासिनो दं। बे जाथाय जाखांनायनि उनाव एक्टर सलमान खानआ टुइट खालामनानै बुङो दि आं टाइगार 3 नि स्क्रिनिं सोलिबाय थानाय समाव बमा बेरफ्रुहोनाय खौरांखौ खोनानो मोन्दों। बेयो जोबोर गिथावना। गावखौ आरो गुबुनखौ खैफोदाव खोख्लैयाब्लानो सिनेमानि गोजोननायखौ लानो नांगौ होननानै फोरमायो बिथाङा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।